खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव बयजोंबो सिनायजानाय फेस्ला फावखुंगुर मेन्देला ब्रह्मनि बिबुंथि। बिथाङा बुङो दि गावबा गावनि फिसाखौ थुनलाइ हिसाबै एबा हारि हिसाबै बर' बिजोङावनो होनांगौ। जोंनि सापागुरि कक्लाबारि प्राइमारि साहित्य सभानि सिङावनो दिनै गोबां गुदि फरायसालिया बायनो थांबाय दङ। बेनि लिस्टआबो आउट जाबाय। बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बे दुखुनांथावनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि दैदेनगिरि लिडार बिथांमोना गावबा गावनि फिसाखौ इंलिश मिडियामाव होनानै जोंनि बिजोंखौनो फोथैनायनि लामायाव। बेखायनो आं बिथांमोनखौ थोंजों बुंनो हायाब्लाबो बर' बिजोङाव होनाया मोजां होनना बुंनो सानो होनना बिथाङा बुंथियो। चिरांनि रिपु रिजार्भ हाग्रायाव सिखावै दंफां दानफायग्रा थेथ्रेमा बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ खाबाय। थांनाय बावैसो सान सिगां थेथ्रेमा बसुमतारीया दंफां सिखावनि जाथायखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव खेंफोरथि होदोंमोन। नाथाय सिखावै दंफां दानफायग्रा थेथ्रेमा बसुमतारीया दा पुलिसनि लकआपआवसो। सिखावजों लोगोसे दंफां दानफायग्रा हन्दाबो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थेथ्रेमा बसुमतारीखौ दा जोबथेसालिसिम दैथायहरबाय होनना खौरां मोननाय जादों। बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर'नि बेरफुसार बिबुंथि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मथरगुरि ब्लक बिपिएफनि मावखुलियाव मिरु लाइमोन बिपिएफ हान्जानि 12थि मावफुं मेल जानानै थाङो। बे मेलाव एमएलए दुर्गा दास बर' बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल हान्जाया जोबस्रांनो लादों। इउपिपिएलनि ट्रेक्टराव थाव गैया। बिजेपिनि थावजोंनो ट्रेक्टर सालायबाय थानो नागिरदों। माबोरै जाथावना बियो? इउपिपिएलनि ट्रेक्टर बिजेपिनि थाव बेबादि बेसेबां सान सोलिगोन? बे ट्रेक्टरनि थावआ फ्राय गैया जाबाय। जुदि बिजेपिया सोनाहुआ ट्रेक्टरा ओरैनो न'आवनो ग्रेसआवनो गोग्लैना थागोन होनना दुर्गा दास बर' बिथाङा बुंथियो। दिनै बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान। बर' थुनलाइ आफादनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै बायदि हाबाफारिनि गेजेरजों फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो क'क्राझार सहराव थानाय डक्टर सफा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजनि फरायसाफोराबो बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोनो हाबाफारि लादोंमोन। नाथाय बर' थुनलाइ आफादनि गनायथि गैयालासे फरायसालिमानि सिङाव फिरफिलाखौ बिरहोनो हाया होनना गुरायं लारलि ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बोख्लायफिनो। बे जाथायनि उनाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा डक्टर सफा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजाव थांनानै गुरायं लारलि ब्रह्मखौ लोगो हमनानै सावरायलायो। सावरायलायनायनि गेजेरजों गुरायं लारलि ब्रह्मआ गोरोन्थिनि थाखाय निमाहा बियो आरो उनाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ खौसेयै गुरायं लारलि ब्रह्मनि आखाइजों बिरहोनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।